in my new video. So guys, दिनैहाय मा होनोमोनलाय उदालगुरि ओमफ्राय मा होनोमोनलाय नलबारि ना मा होनोमोनलाय सेकेन्ड डे आरो ओमफ्राय फुङाव ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दैयावहाय भिडिअ बानायखांबाय ओमफ्राय जेबो भिडिअ बानायाखैनो आरो स्टार्ट ओमफ्राय दायो मा होनोमोनलाय बहाय थांनो नागिरदोंमोनलाय दाहाय रौता औ रौतायावहाय थांनो नागिरदों दाहाय ओमफ्राय नायलांबाय थादो आरो नोंथांमोना ओमफ्राय बिसिना थालिरा गैजाया जानो बिदि ए थालिरखौनो जाया बिसिना उदालगुरि थालिर ओमफ्राय नै बरिया नै जोंहा बेरायहैनो नागिरबाय मा होनोमोनलाय भैरबकुन्द आयौ नै इउटुबारा जोंना ओमफ्राय नै नोंथाङा माबायदि मोनदों मोजां मोनदों बेरायनो जों फैनायनि थाखाय मोजां मोनदों बिराद मोजां थांफिनबा नोगोद दुखु जाखागोन आं बेखौ मारै खालामनांगौ होनदों फारसेल'सो गलांबावसैमोनहाय नङाबा ओरै सिगांथिं हे गाइस आयौ न'खौ मोजां नुथाराखै गाइस दायो नै भैरबकुन्दआव फैबाय आरो उदालगुरियाव फैबाय जेब्ला भैरबकुन्दआवनो बेरायलांखानांगोन नङाब्ला बोरै जानो ओमफ्राय नै दायो जोङो जाग्रा लायगोन थांनो नागिरदों आरो मा होनोमोनलाय बेयावहाय जाग्रा बहुद फानो आं मिथिफेरा आङो फैफेराखैमोन आरो ना फार्स्ट टाइम बेनो उदालगुरियावबो आरो जेरावबो ओमफ्राय बहुद मोजां बाखि जायगाया बहुद माने बेलेग जायगायाव फैनाय बायदि मोनलायबाय आरो एकदम गोजानफोराव ओमफ्राय माने बाराबो बहुत मोजां नाङो जायगायाबो बहुत मोजाङानो उदालगुरिया सोरबा थाङाखैबा थांबानो जाबाय आरो आयौ हे हे मन्दिरसो नै गोसोआ सिदुब दुब मोनजोब्बाय हायाव नाहरनो हाथारा आंखौ आङो दा थाबायगासिनो हारसिङै आंखौ रावबो नेयासै हनै बेहा थांबाय मबाइल बिगुमाया थांबाय आरो आदै इयाव साइस नुबावसो बेयाव ना गिनाया जाला बियो नोगोर गिखायो दखानाव होलाय अमा सेक होगासिनो ओमफ्राय जों नायगासिनो लुबैदों जानो लुबैदों सेंग्राफोर सनु ब्लग इउटुबार दङ बेयाव आयौ हिन्जाव रयेल रेस्टुरेन्ट जानो बरियाथार होनदां फाग्लिया जोंख्लोबजोब्बाय नोङो जोंख्लोबजोबदों फैफेराखैमोन बिदियाव दिनैसो फैदा आया नोगोर इन्टारेस्ट मोनबाय बायदि मोख्रेबग्रासो जाबाय बियो आंबाबो नों बांसिन मोख्रेबोना आं दिन बारा मोख्रेबावखिसैना नङाबा एखमबा गाबदोब्रा नोङा दा लानो होलांखानोसै माबा लाना होलाङा नै जाम्बि सुइमिं पुला आयथु दुगैदो दासो
The next day. So guys नै दायो नलबारि टाउनाव माबा नलबारि टाउन नलबारि बाजाराव थांनो ओंखारबाय आरो जोङो मा लाबोयो नायलांदो आं लायाखैहाय so मैयाहाय जोङो भैरबकुन्द थांदोंमोन आरो ओमफ्रायो जेबो खिनो जायासै जायै लोङैनो मोनाबाय फार्स्ट थांनायावनो खिथानांगौमोन जोङो लामाखौल' खिथाबाय जानायावसो गोसो होगोरबाय मालाय फैनायावनो जि ओंखाम जानो बुलाजोबो ओमफ्राय दायो जोङो ओमफ्राय दायो थांसै जोंहा मा लाबोयो नायलांदो आरो नोंसोरो देहा इन्दिनि जोमनो मोनलायबावोसो इन्दिनि दाम गोसा आयुफोर सारग्लै नै सान्दुं दुंबासो मोजां नुयो आंना फट'आनो बरिया माबा एकदम गोजान जायगायाव फैनाय बायदिसो मोनबाय आंहा बैसो गिदिरसो जाखाथारगोन 6 बैबो मोनसे 6 थ' अबे 9 सोदांहाय आयौ हालोद गैला नलबारि बाजारा मैगं बाजार मोनफैनानै गरमानो आरो उन्दुलायफिननाय गरमानो मासे गरमथाय माला लाबोगोन दसे थानानै खिथागोन आरो नोंसोरनो कारेन्टबो गैयालै मा जादों नोंना मा नामलाय मा नामलाय निशान नै माथो कालार खारनायनि दिला ओमफ्राय मालाय मोजांथार आथिं फिसा फिसा नायसिना ओमफ्राय फिसा फिसा मोनना मालाय नोंसिना मोजांथार मोनो बायदि जाया मिसा मिसिसो होनहरबावबायहाय नै ओमफ्राय सेन्देलखौ हरलायबाय आं बेखौनो मानायावनो जानाय थाइबें गासै नै गाइखेर गावलाबायलायगोन बे लस जाथारगोन गोसा बेरायहैसैलाय नै दायो जोंहा बारा डेन्जार बारोलै बारनि आंखाल गैखाया उदालगुरियाव खालि कारेन्टनिल' आंखाल साननिबो आंखाल गैया बारनिबो आंखाल गैया जानाय लोंनायनि आंखाल गैया बारानो बरियाथारलै थांनो बालायलायो बेनिफ्राय ओइ मोनायाव बेयाव थाबा गोजांलायगोन दाबो कारेन्ट गैया गाइस मा होनोमोनलाय बारहुंखा बारनानैसो गैयाहाय माबा थाबा मा होनोमोनलाय मोनाया बारहुंखा बारदों नालाय मोनानिफ्राय गैखायाना जों फैनायनिफ्रायनो गैया ओमफ्राय दायो माब्ला दायो फैगोन ना फैया नायनोसै सासिबाय दासो